दा उदालगुरि टाउना बेनो बेनिफ्राय टार्निं लायोब्ला नोंथांमोना राइटजों लाबानो जाबाय दे नैबे टाउन आरो जोंनि उदालगुरि बेयाव एसे दिन्थिबाय दा ओरै फैनानै राइट टार्न लानांगोन नोंथांमोना बेजों राइट लाबानो जाबाय दा फाइनाली आग्निवीर एबा TOD रेलि बेयावनो जागोन दे फंबायमोन बिनानावमोन लवार आसामनिया हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा नर्थ इस्टनि गासैबो फैजोबगोन 25 अक्ट'बरनिफ्राय रेलिया जागोन नालाय दा फिल्डआ बेनो जोंनि उदालगुरिनिया बेयावनो आसाम पुलिसनि जाबाय थायो इन्डियान आर्मियाबो जायोमोन आरो दायो खालामगासिनो दङ हनै नोंथांमोना नायदों पेन्डेला दा बेयाव खालामगोननो बायदिसिना डकुमेन्टस भेरिफिकेसन बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट गोबां बायदिसिना प्रसेसखौ बेयाव नायगोन आरो बेखायनो खथा खथा खालामखाबाय नै नोंथांमोना नायनाला आं एसे जुम खालामबाय अके ओमफ्राय रानिंआ 1600 मिटार्सब्ला बेयाव खनब्रै जायो राउन्ड मोनब्रै जागोन 1600 मिटार्स खारनांगौ आरोना बेयाव दा बेबायदि आरो फिल्डआ बेबायदि रोखोमनि एसे मोजाङानो नाथायबा अखा हाब्ला एसे दै थायो बेबायदि बाट जेबो टेनसन लानाङा नोंथांमोना बे रानिंआ मोजां खालामनानै पास जागोन दा नैबिथिंबो बायदिसिना चेक खालामगोन लेडिसआ लेडिस बेनिफ्राय मेला मेल जागोन आरो दा नोंथांमोना जायखिजाया फिल्डखौथ' नुबाय दा बेयावनो फुल प्रेक्टिस खालामना फैयोब्ला मोजां खारनो हागोन दा फिल्डआ ओरैबायदि मोजां जेबो माने प्रब्लेम गैया हाखर-हाला गैया आरो आसाम पुलिसनि खारना गोबां साख्रि मोनलांबाय बेयावनो लोगोफ्रा दा जायफ्रा इन्टारेस्टेड दङ दा मोजां खारखा नैबे आग्निवीर रेलियाव दा बेनिफ्राय नैबे मेन गेट आरोना बे मेन गेट दा बेनिफ्राय ओरै हाबबोनांगोन आरो बे सकआ बैरगुरि होनना बुङो बे सकआव फैनांगोन नोंसोरो बैरगुरि सकआव ओमफ्राय ओरै हाबनानै नैबे फार्स्टनि गेटजों सोनोबो हागौ नङाब्ला मोनसे गेट दंबावो आरो थाबोबाय बेजोंबो सोनो हागौ नाथाय बे मेन गेट डिसि अफिस थांनाय आरोना बेयाव सोआबो जानो हागौ दा एसे डिटेल्स मोनोबा होबावगोन आं नेक्स्टआव दा बेजों हाबनांगोन आरो दे बेजों हाबनानै नोंथांमोना एन्ट्रि खालामनांगोन बैथिंहाय दा हमना ला भेरिफिकेसन जायो नालाय डकुमेन्टसफोर बायदिसिना दा बेजोंनो हाबनांगोन आरो दाथ' रेलिया जामारसिगोन बेयावनो 25 तारिखनिफ्राय TODआ लवार आसामनि हौवाफोरा आरो बैथिं दोननो हागौ नोंथांमोनखौहाय बायदिसिना खालामनो दा हिन्जावफोरा नर्थ इस्टना बेयावनो फैजोबगोन दा बेनिफ्रायथ' फिल्डखौ नुखाबाय फंबायमोना बिनानावमोना मोजां खारदो आरोना बेयावनो जागोन इन्डियान आर्मिनिया कनफार्म जाबाय डिसि अफिस उदालगुरियाव दा बेयावनो जामारसिगोन आं सिगांनिफ्राय एसे बुंदोंमोन ना बेयाव जागोन बादि होननानै दा बे फिल्डआवनो जासिगोन आरो टेनसन लानांला नोंथांमोना थानाय जानाय बेनिफ्राय बर' गामि दंखायो नालाय बे बर' गामियावनो साइड बर' गामियावनो थाबानो जाबाय रुम लानानै आरो हटेलबो दङ मेन टाउनाव गोबां हटेल दङ टेनसन गैया फंबायमोना बिनानावमोना थानो हागोन आरोना दा भिडिअआ ससेल' जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना गोबां नेदोंमोन ना फिल्डखौ नायनो होननानै बेखौ नायदो आरो दा बे भिडिअआ बेनिसिमोन दिनैनि भिडिअआ एसे आलादा जाबाय दा जायफ्रा इन्डियान आर्मि खारो थ' बेनि थाखाय स्पेसियेल बे भिडिअखौ खालामनाय जाबाय